very excited. दिनै बड'लेण्ड एफसिआ नैथि खेलायावहाय से गल सोबाय पान्जाबखौ आरो नेक्स्ट बारावबो बेबायदिनो देरहागोन आरो दिनैबो देरहानायाव दंगासिनो दं बेनिखायनो साफ्रोमबो आङो जोंनि बड'लेण्ड रायजोफोरखौ खावलायदों जाहाथे बेबायदिनो फुटबल जगतखौ जाहाथे बयबो बेबायदिनो हेल्प खालामो मेंबायलै मानसिफ्राथ' बिराद फैबाय रंजाफैबाय साफा साफा लानानै जरा जरा जिरायबाय खिन्थु आंहाथ' गैयाना रायजोफ्रानो नुबाय हारसिंसो दङ हारसिं दं सोरबाथ' एसे मदद होफैदो साफा साफाफ्रा जायनाबो बल खेलायावलाय सोरनिबा जरा थराबाबो जायो फिसाइ गोनाङाबो थाबै जायोना खाथियाव खमसे बल खेलायावलाय मा जानो सापर्ट होनाया खाथियाव थानानै जरा जरा रंजाफानांगौ ओंखायनो जेबो सानलायना खावलायबाय नेक्स्ट गेमाव आंजों सासे बा सानै फैथारनांगौ आरो खेलायावहाय आंजों एकदम जगदान होफैनांगौ ओमफ्राय आंनो ओरै सासे थानानै ओरै सासे थानांगोन फिसाइ गोनाङाबो जागोन आरो फिसाइ मोनाखैबाबो जागोन आरो स्पर्टिं गानना फैनो एसे साबसिन जायोथ' खेला रंजानायाव दाथ' बाला जानायनि